मा होनो आंनो पार्टी हिसाबै बयनिबो मोनसे माबाखौ मोनदों मददखौ मोनगासिनो दङ आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लानानै गुबुन गुबुन माहारिनि आफादफ्राबो बेवहाय नांगासिनो दं आरो UPPL बेबायदिनो AGP GSP बिथांमोनाबो गासिबो नांगासिनो दं दा बेबायदिखौ नायोब्ला बे देरहानाया माने रोखा जानानै दङ। गाबोनहाय आसामाव पानेरि समस्थियाव माबायदि प्रिपारेसन? बिनि थाखाय प्रिपेयार जागासिनो दङ। गोबां हाजार रोजा रोजा सुबुंफ्रा बेवहाय थुबुर जागोन भेरगावआव, गतिके मोजाङैनो जागोन गाबोननि आफादा। BPFआ BTCआव मोनबेसे सिट मोनगोन होनना आसा खालामो? BPFआ दासिम जेखौ नायदों बेयावथ' जोङो रोखा मोनसेबो सिटखौ दाबो नुवाखै। मानो होननानै बुङोब्ला बेवहाय BJP UPPL जयै खौसे जानाय लोगो लोगो माने बिथांमोननि जिथु गोहो बे गोहोआ माने खमायनानै दङ आरो गोबांथार माने BPFनि सुबुंफ्रानो अलरेडि UPPLआव आरो BJPआव जइन जाबाय आरो दा गोबाङानो जनानै थाबाय, जिरायनानै थाबाय आरोखि, एक्टिभ माने रल लायाखिसै। बेबायदिखौ नायोब्ला BPFआ एबाराव हयथ' मोनसेबो मासि देरहानाय नङा। आइजोफोरनि थाखाय मा थांखि लादों? आइजोफोरनि थाखाय थांखिया बेनो, जोंहा सरकाराव दंखायो मोनसे साधारन भाबै जायफोर माने आइजोफोर दं बिसोरखौ जोंनि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा मोनसे माबा लादों, बेबस्था लादों जे साफ्रोम आइजोआनो ओरैनो थानो नाङा। ओंखायनो मोनफ्रोमबो गामियाव सेल्फ हेल्प ग्रुप दानानै बेखौ रेजिस्टार खालामना लानांगौ। अब्ला फार्स्ट रिभल्भिं फान्ड बे सेल्फ हेल्प ग्रुपखौ एसे सालायनो थाखाय 25,000 मोनग्रोयो। बिनि नेक्स्ट बोसोराव 50,000 होयो, बेजों एसे एनै खामानि मावजेननो थाखाय। बिनि नेक्स्ट बोसोराव 1 लाख रां होयो, जायजों एसे अमा फिसिनाय, दाउ फिसिनाय, बोरमा फिसिनाय, मासरुम बानायनाय बा बिदिनो आसारफोर बानायनाय, मा रोंगौ मा दानाय लुनाय बेफोरखौ खालामनो थाखाय मावनो थाखाय 1 लाख रां होनाय जायो। बिनि उनाव जेब्ला बेफोरखौ रोंखांजोब्बाय बेवहाय बेंकनिफ्राय लन लानो हायो। बेंकखौ अलरेडि गभर्नमेन्टआ टाइ आप खालामनानै थिग खालामनानै दोनखादों। बे जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा जुदि एक्सपार्ट जायो बिसोरो बायदिसिना प्रजेक्ट, दानाय लुनायानो जा, फार्मिंआनो जा, जियानो जा, बिसोरो 2 लाख 3 लाख 5 लाख बेबायदि माने गावसिनि नांगौ प्रजेक्ट बायदियै लन लानो हायो। ओंखायनो बेखौ आङो देरहाखांनायनि उनाव जोंनि पानेरि समस्थिनि गासै आइजोफ्रा जाहाथे बे जिथु सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि हाबाफारि आरो आसाम गभर्नमेन्टनि जिथु हाबाफारि लानाय आइजोफोरखौ रांखान्थियारि भाबै दावगाहोनाय, बेखौ मोजाङै मावफुंनानै साफ्रोमबो आइजोआनो जाहाथे गावनि आथिङाव गसंनो हायो, गावनि न'खरखौ नायनो हायो, गथ' गथाय फरायनायफोरखौ नायनो हायो, बेखौ खालामनो नाजानाय जागोन। बाथ्रायानो गैया, खुनु सिफायनो हाया। मानो होननानै बुङोब्ला BPFआ बेबायदि माने बिस्रा सोद्रोमा गैया आरो दा BJP आरो UPPLआव जायफोर सोद्रोमा दं बे सोद्रोमाफ्रा BPFनि सोद्रोमाफोरबायदि नङा जे लोरबाङै ओरैबा ओरै लेमनाय। बिथांमोननिफ्रायसो हयथ' बे एसेम्बलि इलेक्सननि उनाव BPFआव हयथ' सासेबो MCLA थालाबो जानो हागौ बेवहाय। आरो बिथांमोननि महाजोता जेबो गैया, महाजोता रायजोजों रिजेक्ट खालामजानाय गोजा। BPFआ रायजोजों रिजेक्ट खालामजानाय, कंग्रेसआबो रायजोजों रिजेक्ट खालामजानाय, AIDFआबो रायजोजों रिजेक्ट खालामजानाय, गासिबो रिजेक्ट खालामजानाया ज' जानानै महाजोत जामालाय बे रायजो गैयालासिनो बे बिसायख'थियाव बिस्रा माब्रैहाय देरहासार जानो हानांगौ? बे जाहैबाय रायजोनिसो बे बिसायख'थिया, जायजों रायजो दं बेनो देरहागोन। ओंखायनो दिनै बिथांमोनजों रायजो गैया, ओंखायनो नामा महाजोत आरो बिनिफ्राय देरसिन जुदि माबा जट खालामोब्लाबो बे गावसोर लिडार गोजा। गतिके गावसोरनि हाबिलास दं बिस्रा, गावसोरखौनो गावसोर राजखान्थियारि भाबै फोथांनानै लाखिनाय आरो मोनसे गादिखौ रैखा खालामनाय, बिनि थाखाय बिथांमोना बे आवाजखौ होनानै नाजारलाबाय थादों। मोनगोन बेखौ सोंथि सोंनाया स्वाभाबिक। मानो होनना बुङोब्ला बिश्वजित दैमारिया दिनै गोलाव सम रायजो सभानि MP जानानै थानायनि थाखाय जायगायाव माने फ्राय थानो मोना। MP हिसाबै पार्लियामेन्टनि बायदिसिना मिटिं बायदिसिना खामानि बेयाव थायो आरो मोनसे आसामानो जिहेतु समस्थिमोन नालाय, बे हिसाबै आसामनि खना खनला बायदिसिना जाहोनाव गिदिंबाय थानांगौ जायो आरो बेखायनो मानसिफ्रा जिहेतु मोनबाङामोन, ओंखायनो बिदिनो जागोन नामा सानदों। नाथाय पानेरिनि MLA जाखांनायनि उनाव आंनि मावनांगौ जायगायानो पानेरि, गतिके पानेरियानो जेब्ला जागोन आं पानेरियावनो थाबाय थागोन आरो आं देरहाखांब्ला पानेरियावनो न' लुनानै पानेरियावनो थागोन। बेखौ साननांगौ जेबो गैया। दा रायजोआ बेखौ बयबो रोखा जाबाय बे साननायखौ। बेखौ मिथियाखैमोन जे आं MLA जाखांबाबो बबेनिफ्रायबा इनचार्जसो जागोन नामा नंदोंमोन, खिन्थु आं MP हिसाबै थाया। MLA जाखांब्ला आं खालि पानेरि रायजोनि मा होनो समस्थिनि MLA जानानै पानेरि रायजोनि थागोन।